Good evening to all. दिनैहाय आरोबाव फिन नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायफिनना लाबाय। SSC GD नि सिलेबास बा SSC GD नि सोमोन्दै नोंथांमोना जिखिनि डाउट दं आं बे डाउटखौ बे भिडिअ'आव क्लियार खालामनो नाजागोन। सेलेक्शन प्रसेसा माबायदि एबा एग्जामाव मा फैगोन ना आरो मा एग्जाम पेटार्ना माबायदि जायो नङा होमबा आरो जि मिथिनो लागा बेफोरखौ आं नोंथांमोननि डाउटफोरखौ बे भिडिअ'आव क्लियार मोनजोबगोन होननानै आङो आसा खालामबाय। स' जोङो भिडिअ'खौ स्टार्ट खालामनि। जुदि सोरबा माबा मोनसे आरोबाव सोंनो लोगो थायोबा भिडिअ'आव जुदि भिडिअ' एन्सारखौ होनो हायाखैबा नोंथांमोना आंनाव कमेन्ट बक्सआव सोंहरजागोन। स' मोनसे मटिभेसन क्वाडनि जाहै जोङो मा स्टार्ट खालामदोनि। वेट अ सेकेन्ड। थोड़ा डूबूंगा मगर मैं फिर तैर जाऊंगा ए जिंदगी टू डेक मैं फिर जीत जाऊंगा नङा होमबा मा जोङो मा एग्जामफोराव मा जोङो खेबसे फेल जाबानो एबा खेबसे मा जोंना क्लियार जायाबानो जों मा फावसायनानै थानाङा जोङो मा खनले नाजाफिननांगौना ओमफ्राय मा जोङो सानसे देरहानाय जाखायोना माने थोड़ा डूबूंगा मगर मैं फिर तैर जाऊंगा ए जिंदगी टू डेक मैं फिर जीत जाऊंगा। अब्ला जोङो फै भिडिअ'खौ स्टार्ट खालामदोनि। SSC GD नाबा कनस्टेबलनि एग्जाम पेटार्ना माबायदि फैयो जोंहा SSC नि GDआनो जा एबा बाखि गुबुन SSC नि जा पस्ट फैयो गासिबो फ्राय सेमानो जायो पेटार्ना। जोंहा मा टाइपनि जायो एग्जामा अनलाइन एबा कम्पिउटारजों जायो अनलाइन ना कम्पिउटाराव जाय जोंनिया मा जायो MCQ ना माल्टिपल चइस कुइसन्स MCQ आव जायो जोंनिया MCQ ना माल्टिपल चइस कुइसनाव जोंहा बेस्टआव जायोना जोंहा मा एग्जामा मा टायार 1 आरो मा टायार 2 थायो नङा होमबा टायार 1 आरो मा बेफोरनो फिजिकेल PET थायो नङा होमबा फार्स्टआव जोंहा टायार 1 आव मा जायो एग्जाम जायो 90 मिनिटनि ना 90 मिनिटनि जोंहा गोदोनि दिनावहाय जोंहा नेगेटिभ मार्किं थायोमोन नाथाय बे बारनिफ्राय जोंहा 0.25 नङा होमबा मोनसे जुदि मा एन्सारा जोंनिया गोरोन्थि जायोबाथाय जोंना मा 0.25 नेगेटिभ मार्किं दङ ना ओमफ्राय मा क्वालिफिकेसना जोंना मा जागोन मा होनो 10 ना मा 10 प्लास जाबानो जागोन आरोना जोंहा मानिफ्राय बेसे कुइसन फैयो नै 1 कुइसनफोर फैयो जेनेरेल इन्टेलिजेन्स आरो रिजनिंनिफ्राय 25 ना रिजनिंनिफ्राय 25 जेनेरेल नलेज एन्ड जेनेरेल एवारनेसनिफ्राय मा बेसे फैयो 25 फैयो ना एलिमेन्टारि मेथामेटिक्सनिफ्राय 25 ना ओमफ्राय मा इंलिश हिन्दी ना जोंना मा इंलिश जागोन आरोना इंलिशनिफ्राय बेसे फैयो 25 मार्कनि फैयो ना होमबाथाय जोंहा नेक्स्टआव माबायदि जागोन नाय होमबा एग्जामा मा जागोन जोंनिया CBE नङा होमबा CBE ना पस्टनि नामा जादों जोंना जेनेरेल डिउटि कनस्टेबल नङा होमबा ओमफ्राय जोंना मा CBE ना होमबा CBE पास जायो ना होमबा कम्पिउटार बेस एग्जामिनेसन ना कम्पिउटार बेस एग्जामिनेसन अनलाइन टेस्ट जाग्रोयो जोंनाव ओमफ्राय मा PET ना होमबा फिजिकेल मा एफिसियेन्सि टेस्ट ना बेफोर मा उनाव जालाङो ना फिजिकेल एफिसियेन्सि टेस्ट बे मा अफलाइन जायो ना डिउरेसन अफ एग्जामिनेसन बेसे जायो आं खोन्थाखाबाय 1 आवर 30 मिनिट एबा 90 मिनिट जायो जोंनिया नङा होमबा एग्जाम होनायनि लेंगुवेजआ मा जागोन जोंहा इंलिस आरो हिन्दी ना ओमफ्राय मा मेक्सिमाम मार्क बेसे जायो मेक्सिमाम मार्कआ जोंना 100 ना सेलेक्शन प्रसेसआ जोंना माबायदि जायो नै CBE जायो फार्स्टआव ना होमबा कम्पिउटार बेस एग्जामिनेसन बेनि उनाव मा जायो PET फिजिकेल एफिसियेन्सि टेस्ट ओमफ्राय मा फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट ना होमबा ओमफ्राय मा जायो जोंहा मेडिकेल एग्जामिनेसन जायोना DME ना ओमफ्राय मा होनदों मा होनो MCQ ना MCQ आंथ' खोन्थाखाबाय ना MCQनि जायोना माबाया अनलाइन टेस्टआ ओमफ्राय नेगेटिभ मार्किंआ बेसे दं जोंना 0.25 दा जोंहा SSC GD सिलेबास ना जेनेरेल इन्टेलिजेन्स आरो मा रिजनिंनिफ्राय जोंहा मा फैगोन होनबाथाय नै सिलेबासा जोंना नैयाव नायना लाबानो जाबाय मोजाङै फार्स्टआवनो फैगोन जोंहा एन'लजि ना होमबा रोखोमसे सिमिलारिटि एन्ड डिफारेन्स ना होमबा डिफारेन्स आरो मा होनो सिमिलारिटिस फैगोन ना स्पिरिचुवेल मा होनो भिजुवेलाइजेसन फैगोन ना होमबा ओमफ्राय मा
स्पेसियेल ना मा स्पेटियेल ओरिएन्टेसन ओमफ्राय मा भिजुअल मेम'रि ना डिसक्रिमिनेसन्स observation relationship concept ना मा blood relation arithmetic and figural classification arithmetic number series ना मा non verbal series ना ओमफ्राय मा फैगोन जोंना figural classification coding and decoding ना coding and decoding बेफोरखौ नायबानो जाबाय स्क्रिनशट लाबानो जाबाय ओमफ्राय जोंना मा जेनेरेल नलेज आरो मा जेनेरेल एवारनेस ना स्पर्ट्सनि सोमोन्दै मोजां नायनांगोन इन्डियान हिस्टरि ना इन्डियान एन्ड इथनिक्स मानेखो नेगबरिं कान्ट्रिस ना मा जाय इन्डियाजों मानेखो बर्डार सेयार खालामदों ना होमबा इसोर कान्ट्रिनि सोमोन्दै एसेबाबो मिथिना लानांगोन कालचार मिथिनांगोन जग्राफि इक'नमिक साइन्स ना जेनेरेल मानेखो पलिटि बेफोरखौ मिथिनांगोन ना इन्डियान कनस्टिटिउसन्स नङाबा साइन्टिफिक रिसार्च बेफोरो मा जेनेरेल एवारनेस एबा जेनेरेल नलेजाव फैगोन आरोना जिके नङा होमबा एबार जोंहा क्वान्टिटिभ ना एबा मेथ्सनिफ्राय जोंहा मा फैगोन होनबा नाम्बार सिस्टेम ना होमबा नाम्बार सिस्टेम फैगोन प्रब्लेम रिलेटेड टु नाम्बार ना होमबा competitions of whole numbers ना decimal and fractions relationship between number fundamental arithmetic operations percentage ratio and proportions FRS ना interest ना ओमफ्राय provident loss discount mensuration time and distance ओमफ्राय मा ratio and time and work ना बेफोर मा क्वान्टिटिभ एप्टिटिउड नङाबा मेथ्सनि आरो एबार इंलिसनिया मा फैयो जोंहा फिल इन दा ब्लेंक ना होमबा फिल इन दा ब्लेंक फैयो जोंनिया इरर स्पटिं फैयो ना फ्रेस रिप्लेसमेन्ट फैयो साइनोनिम्स एन्टोनिम्स फैयो क्लज टेस्ट ना होमबा क्लज टेस्ट फैयो ओमफ्राय जोंहा मा फ्रेस एन्ड आइडम्स मिनिं ना होमबा स्पेलिं वान वार्ड साबस्टिटिउसन ना रिडिं कमप्रिहेन्सिभ ना होमबा बेफोर फैयो बेनिफ्राय जोंहा मा जायो नै 13 ना होमबा बेफोरखौथ' खोनाखाबाय ना होमबा नेगेटिभ मार्किं ना दिनैनि भिडिअआ बेखिनियानो जोब्बाय आरो काट अफ ना होमबा जोंना एसटिनि काट अफफोरा माबायदि थाङो बेफोरखौ जुदि नांगौबा मोनसे भिडिअ बानायनानै होफिनगोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय